दिनै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि गागि थुनलाइगिरि रुंसारि थरेन बर'नि दिनै गोथार सारादु। थांनाय 14 फेब्रुआरियाव रुंसारि जादोंमोन गागि थुनलाइगिरि बिथाङा। बेनिनो दिनै 25 फेब्रुआरियाव बिथांनि गोथार सारादु खुंनाय जायो। गुवाहाटी नोगोरमानि खारगुली गेलेग्रा फोथाराव बानजायदों सारादु एबा फानग्रा। खारगुलीनि लाल सिं गोजौसिन सोलोंसालि दरखंआव बानजायदों रुंसारि थरेन बर'नि सारादु। दोरोङारि खान्थि बायदियै रायजोआरियै बानजायदों सारादुखौ। गागि थुनलाइगिरि रुंसारि थरेन बर' बिथांनि मुङाव गांसे गोसोखां बिजाबबो बेखेवनाय जायो। सारादुआव नुजाथियो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारी, एमएलए लरेन्स इस्लारि, एमपि जयन्त बसुमतारी, बिकेडब्लिउएसनि मासिगिरिखौ लाफानानै बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे बिटिसिनि बारग' सिइएम प्रमद बर' आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गपिनाथ बरगयारी, गाहाय नेहाथारि नीलाकान्त गयारी बिथांजों लोगोसे सारादुनि हाबाफारियाव नुजाथियो बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोम जिल्लानिनो बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे आइजो अनसाय आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना आरो आबसुनि आफादगिरि नेहाथारिखौ लाफानानै मावथि दैदेनगिरि बिथांमोनाबो नुजाथिनानै सिबिनाय बावो। फारसेथिं गागि थुनलाइगिरि बिथांनि सारादुआव पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारिजों लोगोसे गोबां गागि सुबुं आरो रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। नंगौ थारैनो दिनै मानिजाथाव जोंनि बयनिबो आंगो थरेन चन्द्र बर' बिथाङा बर' थुनलाइ आफादनि मोननै समनि आफादगिरि आरो बिथाङा थैजासिम जि समाव बिथाङा रुंसारि जादों बे समसिमबो बिथाङा साहित्य एकाडेमि बर' बर्डनि कनभेनरमोन। बिथांखौ जों दिनै खोमानानै थारैनो सासे बर'फोरनि माने सासे दैदेनगिरि बेखौ आं दिनै खोमानाय बायदि मोनदों। बिथाङा सासे थुनलाइगिरिल' नङामोन, बिथाङा गासै बिथिङावनो रोंगौथि गोनां सासे सुबुंमोन बिथाङा। आरो बेनिखायनो जों दिनै बुंगोन जे मानिजाथाव थरेन चन्द्र बर' बिथाङा जि रुंसारि जालांबाय, बिथांखौ खोमानानै जों थारैनो दुखु मोनदों। आरो जों नाजागोन बर' थुनलाइ आफादा जे बिथांनि जुदि माबाफोर खामानि मावनो जुदि आद्रा थालांनाय दङब्ला बेखौ जों बोरै दिनैनि जि आदा थरेन बर' बिथांनि गोथार सारादुनि सान, बे हाबाफारियाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैदों। थारैनो बे मोनसे दुखुनि सान आरो लोगोसे बिथांखौ जोबथा बिदाय होनाय, बिथांनि जे सोरगोआरि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जाहाथे थानो हायो जों बयबो आर'ज गाबदों। बिथाङा बर' थुनलाइ आफादाव गोलाव सम खामानि मावबाय आरो हारिमुनि बिथिङाव, रावनि बिथिङाव, थुनलाइनि बिथिङाव, सोलोंथाइनि बिथिङाव जिखिनि कन्ट्रिबिउसन बिथाङा होबाय, बे कन्ट्रिबिउसना जोंनि थाखाय जेब्लाबो मोनसे गिदिर एसेट जानानै थागोन। आरो बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन, बे कन्ट्रिबिउसनखौ जों मालाबाबो बावगारनो हाया आरो बेखौ जों जुगामि खालामनो थाखाय दुलाराय बर' माहारियानो, बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद जों बयबो नाजानांगोन। जिखिनि साहस आरो कमिटमेन्टनि गेजेरजों आनकमप्रमाइजिं भाबै आदा थरेन बर'आ हारियाव कन्ट्रिबिउसन होबाय, बे गोब्राब माखासे थासारियाव बिथांनि जिखिनि डिसिसनमोन बे जेब्लाबो गोसोखांथाव। आरो बेखायनो सासे गेदेमा सुबुं, जाय सुबुङानोखि हारिनि थाखाय आनकमप्रमाइजिं बादि खामानि मावदोंमोन, बिथांखौ जोङो हरखाब गोमानाया जोंनि थाखाय गिदिर खहा। आरो बे दिनैनि दुखुनि सानाव आं न'खरजों गसंथाबाय। लोगोसे बिथांनि आद्रा खामानिखौ जों बयबो खौसेयै जयै मोजाङै मावफुंलांनायनि थाखाय हाबा मावलांनांगोन। आं बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोन्थों। दुखुनांथाव बाथ्रा, गुबैयैहाय थरेन बर' बिथाङा जोंनि सासे मेंनो रोङै बर' थुनलाइल' नङा, हारि दानायनि जि खामानिफोर बावहाय जिरायनाय गैया, मेंनाय गैया जासे खामानि मावबोदों, बेखौ जों लोगो मोनबोदों। आरो थैजासिमाव बिथाङा जिरायलाङाखै। मोनफ्रोमबो हारिनि जेंना जेथोनि सायाव जोंजों थाफानानै खामानि मावबोनाय सासे जोंनिनो दैदेनगिरिमोन, बेखौ जों गिबियावनो बुंनानै लाथारनांगोन। आरो बिथांनि गोमानाया बर' हारियाव मोनसे सुफुंख'नो हायै मोनसे खहा, जाय खहाखौ जोङो आरो सुफुंनो हानाय नङा। दिनैहाय बर' थुनलाइ मुलुगनि
अख्रांनिफ्राय थरसे अलंबार हाथरखिया सिरिलांबाय जों बेखौ आरो मोनफिननो हाला मानोना मानसिया थैसुला जोनोमा जायोबा थैखायो जोङो नाथायबा थरेन बर' सारमोन बायदि सुबुंखौ जों थैजानो लुबैया नाथाय राहाबो गैया सोरजिनि खान्थि जों गनायना लानांगौ जायो जोबनायावहाय दा बे गोहोखौ जोंनो होआखै माने थैनायखौ जोङो फेजेननो हाया रावबो दा बेखायनो जोङो दुखुबो मोननाङो जायखि जाया दिनैहाय जाय हाबाफारिफोरखौ थरेन चन्द्र बर' सारा हारिनि गेजेरावहाय थानानै मावनानै जोंनो बिहोमा होलांबाय आरो माखासे आद्रा थानाय थांखि हाबाफारिफ्रा जोंहा मावनो दंबावो सोरगोआव बिथांनि जिउमा आलो गोजोनै थाहैनो जायगा मोन्थों आरो बिथाङा जों बोर सारस्रिबाय थाहरथों लामा दिन्थिथों बोसोन होथों सिमां मोगथां थानानै जों जेब्लाबो बेखौ जों हास्थायो आरो जोङो सानसे समावहाय जोंनि जि मोनसे आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांफोर बिथांमोननि होलांनाय लामाजों थाबायनानै बिथांमोन दिन्थिलांनाय जोंनो जि मोनसे हारिनि सानस्रिखौ बिथा खालामनानै खामानि मावनाय बेयो मोगथां महर मोन्थों बेनि थाखाय जोङो बयबो खौसे जानानै